खुलुमबाय। YouTube बुङोब्ला आथिखालाव रावबो मिथियै गैला होननानै बुङोब्ला बांद्राय बुंनाय जानाय नङा। YouTubeनिफ्राय रां खामायनायनि सोमोन्दै नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ। नंगौ, थारैनो YouTubeनिफ्राय जों रां खामायनो हायो। नाथाय नोंथांमोना साननो हागौ माबोरै? बेनि थाखाय YouTubeआव मोनसे चेनेल खुलिनो नांगोन आरो बै चेनेलाव भिडिअ'फोरा आपल'ड खालामबाय थानो नांगोन। दानिया नोंथांमोननि गोसोआव गोनो गोथो साननाय सोमजिखांबावनो हागौ YouTube चेनेलखौ माबोरै खुलिनो हायो होननानै आरो बे YouTube चेनेलनिफ्राय माबोरै रां खामायनो हागोन होननानै। बेनि थाखाय YouTube खुलिनो मा नांगौ बेनि सोमोन्दै जों गिबियावनो मिथिग्रोना लानि फै। दा YouTubeआव चेनेल खुलिनो थाखाय गिबियावनो जोंनो इन्टारनेट सालायनो हानाय मबाइल एबा कम्पिउटार एबा लेपटप मोनसे नांगोन। दानिया बे कम्पिउटार एबा लेपटपाव YouTubeआव थांनानै चेनेल खुलिनो थाखाय जोंनो इमेल आइडि नांगौ जायो। दा इमेल आइडिनि उनाव जोंनो मोनसे मा नांबावगौ? मबाइल नाम्बार। बे इमेल आइडि आरो मबाइल नाम्बार थायोब्लानो जोंनि मबाइल एबा कम्पिउटाराव जोङो YouTube चेनेल खुलिनो हायो। दानिया मबाइल आरो कम्पिउटाराव जोंनो मा नांगोन? इन्टारनेट सोलिनाय जानो नांगोन। दानिया मबाइल आरो कम्पिउटाराव थांनानै इमेल आइडि आरो मबाइल नाम्बारनि जों माबोरै YouTube खुलिनो हायो आरो माबोरै भिडिअ आपल'ड खालामनो हायो बेखौ आङो फारि फारि दिन्थिलांनोसै। दा बेनि थाखाय आङो आंनि बे लेपटपाव क्रमखौ खुलिनानै लाबाय। बे क्रमावनो नैबे गुगोलाव आं दा YouTube थुना होनोसै। YouTubeआव थांबाय। थांनानै बे YouTubeआव जोङो नैबे साइन इन मोनगोन। बे साइन इनाव थांनानै साइन इन खालामना थुनो नांगोन। थुनानै नैबेयाव इमेल एबा फन नाम्बार बिगोन। बेयाव आं इमेल आइडि होनोसै। इमेल आइडिखौ होनानै नेक्स्ट थुनानै होनो नांगोन। नेक्स्ट थुयोब्ला बेवहाय इमेल आइडिनि पासवर्डखौ बिगोन। बेयाव आं दा इमेल आइडिनि पासवर्डखौ थुनानै होनोसै। बेनिफ्राय नेक्स्ट बावदो। दाना नैबेयाव कनफार्म खालामहोदों। आं नट नाव होथ'बाय। माब्लाबा नोंसोरनियाव बेयाव इमेल होनानै लगइन थाखानाय जानो हागौ। माने लगइन थाखायोब्ला साइन इन ओंखारनाय नङा। बेबायदिनो लगइन जाखानानै थागोन। लगइन थाखायोब्ला बेयाव थुना होबानो जाबाय। थुना होयोब्ला नैबे गोजौआव ओंखारगोन क्रिएट चेनेल। नैबे क्रिएट चेनेलाव थुनो नांगोन। थुबाथाय आपल'ड पिक्सार होनो होदों। पिक्सारखौ होथ'लायाबाबो जागोन। दाना चेनेलनि मा नाम दोनगोन? YouTube चेनेलखौ नैबेखौ बेयाव होनो हागोन। आंनि नामखौ आं दोनबाय। नामखौ आं दोनगोन आनजादफोरनि गाथोन। माब्लाबा लेपटप एबा डेस्कटपफोराव खुलियोब्ला बे जेंनाया नुजानो हायो। स्क्रल खालामबाबो नै गाहायथिंजाय क्रिएट नाउ बा नेक्स्ट बिदिया ओंखारा। अब्लाना जों मा खालाम? नैबे खनायाव मोनथाम नुगोन। डट मोनथाम बेयाव थुनानै हो। थुना होनानै नैबे जुमनि सिदानै 100% बेखौ फिसा खालामनानै हो। नै फिसा खालामनाय लोगो लोगो ओंखारबाय। नैबेयाव नै क्रिएट चेनेल। दाना नामखौ दोनबाय। बे क्रिएट चेनेलाव थुना होदो। दाना YouTube चेनेला आंनिया खुलि जाबाय। दानिया जायखिजाया मबाइल बा केमेराजों जोङो बा जायखिजाया डिभाइसआवनो जोङो जायखिजाया भिडिअ बानायनो हागोन आरो बे भिडिअखौ नैबेयाव क्रिएटआव थांनानै बा नैबेयाव थांनानै क्रिएट नैबेयावबो आपल'ड भिडिअ मोनगोन। बेयाव थुनो नांगोन एबा नैबेयाव थुनानै बे क्रिएटआव थुना होबाय गोदानाव। आपल'ड भिडिअस ओंखारबाय। दानिनि बेयाव थुबाबो आपल'ड भिडिअसआनो ओंखारगौमोन। दाना ड्रेग एन्ड ड्रप दा फाइल टु दा आपल'ड एबा सेलेक्ट फाइलाव थांनो होबाय। सेलेक्ट फाइलाव थांना जों जायखिजाया भिडिअ जों बेयाव आपल'ड खालामनांसिगौ। बेयाव आं इडिटेड फाइलाव दङ। नै बे फाइलखौ आं बानायना दोनदों। बेखौ आङो दाना बे भिडिअआव थुना होयोब्लाथाय थुना होबाय। थुनायनि उनाव अपेन। दा आपल'डिं देखायदों बियो। भिडिअआव नोंनि भिडिअनि थाखाय नों मा टाइटेल दोननो लुबैयो बेखौ दोननो हागोन। आं भिडिअनि नामखौ दोनदों साख्रिनि रादाब आसाम दाइरि रिक्रुटमेन्ट 2.0 नटिफिकेसन। नोंथांमोनाबो गावबा गाव भिडिअनि थाखाय मा नाम दोनना दोननो मोजां जागोन बेखौ नायनानै दोननो हागोन। बेवहाय बे भिडिअनि सोमोन्दै एसे लिरना होनो हायो। बेयाव नोंनि भिडिअआव मा फोरमायनो लुबैदों मा फोरमायदों बेखौ एसे लिरना होनो हायो।
बायदि थाङो दानिया थाम्बनेल बेयाव थाम्बनेलनि थाखाय होजायो आं थाम्बनेलखौ होथ'ला बेयाव बेखौ जायखिजाया सेलेक्ट बिसोर रिकमेन्ड होनायखौबो सेलेक्ट खालामजायो नङाब्ला गावबा गावनि नैबेयाव आपल'ड खालामनो हायो दा आं थाम्बनेल बानायखानाय गैथ'आ नालाय बेखौनो होथ'बाय बेयाव रिकमेन्डखौनो बेखौ प्लेलिस्ट बेयाव जोङो बे भिडिअ'आ मा थाखोनि बेनि थाखाय प्लेलिस्ट क्रिएट खालामनो हायो बे एखे थाखोनि भिडिअ'फोरखौ बे प्लेलिस्टनि आन्दाराव दोननो हायो क्रिएट प्लेलिस्ट निउ प्लेलिस्ट होदों जिहेतु बियो साख्रिनि रादाबनि जागोन माबायदि लिराबाबो जेबो नङा क्रिएट बेखौ प्लेलिस्ट दान बेयाव प्लेलिस्टआव जेबो लिराबालासिनोबाबो जागोन ओरैनो दोनबाबो खालिबो दोनजायो जेबो नङा बेनियावहाय उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय बानायदोंबा बेखौ जोङो मेड फर किड्स होननांगोन जुदि उन्दै गथ'फोरनि थाखाय नङा मेड फर किड्सखौ होनो नाङा सरासनस्रायै मेड फर किड्स होबाथाय माखासे गाइडलाइनफोर थायो बेनिखायनो आं बेवहाय न'खौ होगोन न'खौ होनो हागोन जेबो नङा बेनिफ्राय नेक्स्ट बेयाव जेबो गैया नेक्स्ट दा आंनाव भिडिअ मालायनि भिडिअफोर लायोब्ला बेयाव कपिराइट ओंखारगौमोन आंना निजि बानायनाय भिडिअ नालाय जेबो कपिराइट ओंखाराखै बेबायदिनो टि सिरिसनि जि सिनेमानि बिदिनो हलिउडनि मुंदांखा सल'फोर मेथाइफोर बेबायदिफोराव कपिराइट फैयो जोंनिया आंना जेबो भिडिअआ निजि बानायनाय निजिनि खुगाजों बुंनाय नालाय जेबो कपिराइट ओंखाराखै बेनिखायनो इउटिउबआव बेखौनो साजेस्ट खालामो दि भिडिअफोरा जाहाथे गावनि अरिजिनेल जायो बेनि उनाव नेक्स्ट दाना सेभ अर पाब्लिश बेयाव प्राइभेट बाथाय नोंल' नुगोन आरो नों जायखौ नुहोनो लुबैदों बिसोरल' नुगोन आरो आनलिस्टेड होबाथाय भिडिअ लिंक थानायफोराल' भिडिअ लिंकखौ मोनोब्ला नुगोन जों बेयाव मा नांगौ पाब्लिक जों बयखौबो नुनाय नांगौ नालाय जोंनो मा नांगौ पाब्लिक सेट एन्ड इनस्टेन्ट प्रिमियारबो खालामनो हायो पाब्लिक होखाबाथाय डाइरेक्टनो आपल'ड जानाय लोगो लोगोनो बयबो नुगोन बेखायनो जों पाब्लिकखौनो होयो सरासनस्रायै सिडिउल होनानै नों भिडिअखौ जेब्ला आपल'ड जादों दा होआबालासिनो गाबोन फुङावबो आपल'ड जानाय बायदि होना दोननो हायो बिदिबायदि सिडिउल खालामना दोननो हायो ओमफ्राय जोंनो बिदिखौ नांथ'लाया पाब्लिकआव होखाबानो जाबाय बेनिफ्राय पाब्लिश जाबाय दाना क्लस दानिया नैबे लिंकआ ओंखारदों बे लिंक आंनि बे भिडिअनि लिंकआ बे भिडिअनि लिंकखौ सोरनोबा शेयार खालामनोबा फेसबुक वाट्सएप टुइटार इमेल जायखिजायावनो जों दा शेयार खालामनो हायो बे नङाबाबो बे लिंकखौ कपि खालामनानै डाइरेक्ट बेयाव पेस्ट खालामहैनोबो हागोन क्लसाव थुना होबानो जाबाय कन्टेन्टआव नै भिडिअआ फैबाय बे भिडिअआ बे चेनेलाव आपल'ड जाबाय माने आंनि इउटिउब चेनेला खुलि जाबाय दानिया आं इउटिउब चेनेलाव दाना जों माखासे बेफोरखौ नायनो हासिगोन बे डेशबर्डआ मा बे इउटिउब चेनेलाव मा जादों सोर साबैसे नायदों साबैसे साबस्क्राइबार जादों बेफोरखौ नैबे डेशबर्डआव नायनो हायो नैबे कन्टेन्टआव माने मा आंनि इउटिउब चेनेलनि भिडिअ मोनबेसे दं बेयाव नायबाय थानो हागोन आरो भिडिअ माबाफोर सोलायनोबा नैबे डिटेल्स इडिटआव थांनो हागोन बेयाव थुनाय लोगो लोगो जों भिडिअनि नामफोरखौ टाइटेलफोरखौ सोलायफिननो हागोन थाम्बनेलफोरखौ सोलायबाय थानो हायो नैबे सायाव नुजाना थानायखौ बेबायदिनो गासैबो भिडिअफोरनि डिसक्रिपसनफोरखौ जोङो सोलायबाय थानो हायो बेक थांफिनबाथाय आरो लाइभ भिडिअ माब्लाबा बे इउटिउब चेनेलजों जुदि लाइभ भिडिअफोर होयोब्ला लाइभ भिडिअनि भिडिअफोरा नैबेयाव थायो आरो प्लेलिस्टफोराव आं दासो मोनसे प्लेलिस्ट बानायनाय देखायदोंमोन बेबायदिनो नैबे प्लेलिस्टआव थांनानै गोदान क्रिएट निउ प्लेलिस्ट बे निउ प्लेलिस्टआव जों गोदान प्लेलिस्ट बानायबावनो हागोन नांनाय बायदि प्लेलिस्ट खालामाबो अरजाया भिडिअआ ओरैनो आपल'ड जाबाय थागोन प्लेलिस्टआ बांद्राय गोनांथि नङा दानिया दं एनालाइटिक्स बेयाव जों मोनफ्रोमबो भिडिअनि सोर बबे टाइमाव बेसेबां नायदों दायो साबैसे साबस्क्राइबार जाबाय दङ लाइभ काउन्टखौ जों बेवहाय नुनो मोनो रियेल टाइमनि कमेन्ट्सफोर बे इउटिउब चेनेलाव सोरबाफोर कमेन्ट हरोब्ला बे कमेन्टआव नायनो हागोन साबटाइटेल्स जों भिडिअफोरनि साबटाइटेलफोर दाजाबनो हायो बेवहाय एसेबां दरकार नङा बेखौ नांथ'लाया कपिराइट बे चेनेलाव आपल'ड होनाय भिडिअफोरा सोरनिबा गुबुननि भिडिअजों गोरोबोब्ला एबा नोंनि भिडिअखौ सोरबा खावनानै होयोब्ला एबा नोङो सोरनिबा भिडिअखौ खावनानै नोंनि इउटिउब चेनेलाव एबा गोरोबलायनाय मोनोब्ला इउटिउबआ बे कपिराइटआव भिडिअफोरखौ लाबोनानै दोनो दाना मेन बाथ्राया जाहैबाय आरजिनायनि बाथ्राया बेयाव फैयो दा जानो थाखाय इउटिउब चेनेल खुलिबानो जों आरजिनो हाया फैसा खामायनो हाया बेनि थाखाय जोंनो मा नांगौ माखासे कन्डिसनफोर दङ बे कन्डिसनफोरखौ जों नायना लानि दा बेयावनो बेफोर माखाया दङ दा बेनिनो
हाउ डु आइ जइन बे आरजिनायाव जों माबोरैहाय जइन जानो हायो दा बेनि थाखाय मा होनदों आर्ननि थाखाय जों एप्लाइ खालामनो मा जानांगोननो साबस्क्राइबारा खमैनो 1000 जानांगोन आरो 1000जों लोगोसे मोनसे कन्डिसन दंबावो बोसोरसेनि गेजेराव बे इउटिउब चेनेलाव मानसिफोर नायनाया पाब्लिकफोर नायनाया 4000 घन्टा जानो नांगोन आरोबाव आथिखालाव मोनसे गोदान फैबावबाय भिडिअनि अनगायैबो जाय सर्ट भिडिअफोर बानायनाय दं जायना आथिखालि इउटिउबावबो बे सर्ट भिडिअफोरखौ 10 मिलियन नायनाय जानांगोन बे मोननैबो कन्डिसना फुलफिल जायोब्लासो जोङो इउटिउबाव आरजिनायनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो होमबा आं दिनै इउटिउब चेनेल खुलिबाय आं दिनैनो आरजिनो हाया बेनि थाखाय आं खस्थ' खालामनांगोन खस्थ' खालामनानै साबस्क्राइबारफोरखौ 1000 खालामनो नांगोन बेनिखायनो आंनि नैबे गोदान इउटिउब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय जिखियानो जा बे मोननै कन्डिसनखौ फुलफिल खालामनो हायोब्लासो जोङो इउटिउबाव आरजिनायनि स्टार्ट जायो आरजिनायनि स्टार्ट जानायनि उनावबो माखासे कन्डिसन दंबावो बेखौ लासैनो नैबेयो कमप्लिट जाखांनायनि उनाव माबोरै आरजिनो हाखो बेखौबो आङो भिडिअ खालामनानै नोंथांमोननो हगारनानै होगोन दा बेनि उनावहाय कमप्लिट दा बेसिक्स 2 स्टेप भेरिफिकेसन टार्न अन खालामनांगौ बेखौ जोंना आथिखालाव हेकिं खालामनाय माबा खालामनाया बुहुत जायो बेनिखायनो बैनिफ्राय बासायनो थाखाय जोंनो 2 स्टेप भेरिफिकेसन खालामनांगौ जायो बेखौ टार्न अन खालामनांगौ जायो बेनि थाखायनो आं दहायसो आगोलाव बुंनाय मबाइल नाम्बारनि गोनांथि होननाय बुस्थुआ बेयाव फैयो आं टार्न अन खालामखाना लानोसै टार्न अनाव थुबाय थुनायनि उनाव मा फैदो कन्टिनिउ थुबाय दानिया पासवर्डखौ थुफिनबावनांगोन बेवहाय पासवर्डखौ माने नेक्स्ट बेयाव जों फन नाम्बार होनांसिगोन इन्डिया जाखादों इन्डिया खालामनो हो बेयाव जायाबाबो उनाव फन नाम्बारखौ होदो फन नाम्बारखौ होनानै टेक्स्ट मेसेज हरगोन बेयाव टेक्स्ट मेसेज हरदो बेनिफ्राय नेक्स्ट फन नाम्बाराव कड फैगोन कडखौ बेयाव थुनो नांगोन कडखौ थुनानै नेक्स्टआव दाना मा खालामनांसिगौ टार्न अनाव थुना होदो माने इउटिउब चेनेलनि एकाउन्टआ सिकिउर जाबाय 2 स्टेप भेरिफिकेसन कारेक्ट जाबाय कमप्लिटेड जाबाय फल' कमिउनिटि गाइडलाइन्स आंना मा होनदों दहाय मोनसे कपिराइटनि बाथ्रा बुंदोंमोन आङो बे कपिराइट जानानै सोरजोंबा स्ट्राइक होजायोबा इउटिउब चेनेला मा जायो मनिटाइजेसन खालामनो हाया जायो बेनिखायनो जों गावबा गावनि बानायनाय भिडिअखौसो इउटिउब चेनेलाव होनो नांगौ नङाब्ला गुबुननिखौ खालामनानै होयोब्ला जों स्ट्राइक गोलैनो हायो स्ट्राइक गोलैयोब्ला जेसेबां खस्थ' खालामो होननानै इउटिउब चेनेल खालामनानै जेसेबां साबस्क्राइबार जाया मानो फैसा आरजिग्रा जाया मानो सोरनिबा इउटिउब चेनेलखौ बन्द' खालामनानै होयो बेनिखायनो गावबा गावनि भिडिअखौसो होनो नांगौ दानिया मा जायो नैबे क्राइटेरियाखौ फुलफिल खालामनायनि उनाव जोङो पेमेन्टनि थाखाय एबा मनेटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामनो हायो एप्लाइ खालामनायनि थाखाय बेयाव अपसन ओंखारगोन एप्लाइ नाव होननानै एप्लाइ खालामखांनायनि उनावबो डाइरेक्टनो बियो आरजिनो हानाय जाया एप्लाइ खालामनायनि उनाव इउटिउबनि मोनसे टिमा बे इउटिउब चेनेलनि भिडिअफोरखौ मोजाङै रिभिउ खालामो एबा नायबिजिरो बेनि उनावसो बे इउटिउब चेनेलनि भिडिअफोरा गावसोरनि एड्सफोरखौ सालायनो हानायनि थाखाय आरजाथाव बायदि मोनो एबा इउटिउबनि टार्म्स एन्ड कन्डिसनफोरखौ क्वालिफाइ खालामनो हायो अब्लासो जोंनि बे इउटिउब चेनेला मनिटाइजेसननि थाखाय सायख'जायो बेनि उनावसो इउटिउब चेनेलनि भिडिअफोरनि थाखाय आरजिनाया जागायजेनो दा बै आरजिनाय रांफोरखौ माबोरैहाय गावनि बेंक एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामनो हायो बेनि सोमोन्दै आं उनावहाय आंनि बे इउटिउब चेनेलाव बेबायदि थासारिसिम मोनहैयोब्लाथाय मोनसे गोदान भिडिअ बानायबावनानै गुवारै फोरमायनो नाजासिगोन दा बेनि उनाव माखासे कास्टमाइजेसनफोर दंबावो बेफोरो बांद्राय गोनांथि नङा थेवब्लाबो आं एसे फोरमायना होनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय था बेयाव जोङो गावबा गावनि लग'फोरखौ आपल'ड खालामनो हायो बेफोराव बेनो खालामना लानो हानाय सोरबा गावबा गावनि गोसो बायदिनि बेसिक इनफ' माने इउटिउब चेनेल ओंखारदोंमोन आनजादफोरनि गथन बेयाव ओंखारगोन इउनिक नेमा बियो डिसक्रिपसन इउटिउब चेनेलनि सोमोन्दै बेवहाय एसे लिरनो हागोन दा नोंनि इउटिउब चेनेलनि URL बियो बेखौ लासैनो साबस्क्राइबारा बारा जायोबा URL-खौ गोसोबायदि नैबेखिनिखौ एडिट खालामना लानो हागोन ससियेल मिडिया एकाउन्टफोर दंबा नै लिंकआव एड खालामनो हागोन अडिअ लाइब्रेरियाव इउटिउबाव होजाथावथाव माखासे कपिराइट फ्रि मिउजिकफोर मोननो हायो बे अडिअ लाइब्रेरियाव नों माबाफोर भिडिअफोराव मिउजिक होदेरनोबा बेबायदि मिउजिकफोरखौ डाउनलड खालामनानै होफानो हायो इउटिउबनि थाखाय भिडिअ बानायनायाव बेफोरो इउटिउबाव कपिराइट गैया नाङा ओमफ्राय सेटिंस जेनेरेलि जुदि आरजिग्रा जायोब्ला जोंनि कारेन्सिया मायाव फैगोन
डलाराव US डलार आमेरिकान डलाराव बे चेनेलाव थांना नायनोसै सेलेक्ट कान्ट्रि अफ रेसिडेन्स आंनिखौ आं होना लानोसै इन्डिया किवर्ड्स माखासे होना दोननो हायो आं दा आंनि चेनेलाव खालामनोसै आनजादफोरनि गार्डेन जाथ'बाय आं बेखौनो माबाफोर उनाव नांगौ बायदि मोनोब्ला आं होना लासिगोन एडभान्स सेटिंस दा बेयाव दहाय मोनसे मोनखादोंमोन ना जेरै उन्दै गथ'फोरनि थाखाय बानायनाय नंगौना नङा बेयाव जों नैबेयाव सेलेक्ट खालामना दोनोब्लाथाय उनाव बेयाव सेलेक्ट खालामबाय थानो गोनां जायो आरो मोनफ्रोमबो भिडिअखौनो नोङो गथ'फोरनि थाखाय बानायनाय एबा बानायनाय नङा बेखौ जोङो खनफ्रोमबो आपल'ड खालामनायावनो जोङो सेलेक्ट खालामबाय थानो हायोबो आरो खनसेनो सेलेक्ट खालामखाना दोननोबो हायो आं किड्सनिफोरनि थाखाय बानायखानाय नङा आंबो इउटिउब चेनेलाव बेनिखायनो आं किड्सनि थाखाय नङा होननानै बेयाव होना दोनबाय ओमफ्राय फिसार एलिजिबिलिटि स्टेन्डार्ड फिसार बेयो इनेबल जाखाबाय आं बेवहाय खालामलायनो गोनां गैला दाना इन्टारमिडियेट फिसार बेयाव मा होनदों भिडिअफोरखौ 15 मिनिटनिख्रुइ बांसिन गोलाव भिडिअ आपल'ड खालामनोबा जों नैबेखौ नांगोन मा खालामनांगोन फन नाम्बारखौ भेरिफाइ खालामनांगोन आं दहाय बुंनाया बेयाव बेनि थाखायबो नांगौ जोङो फन नाम्बार होनानै इउटिउब चेनेलखौ भेरिफाइ खालामाब्ला इउटिउब चेनेलाव 15 मिनिटनि बांसिन गोलावसिन भिडिअफोरखौ आपल'ड खालामनो हाया जायो आरो थाम्बनेल होनना बुंनाय आं दहायो भिडिअ सिङाव माबा थायो सायाव माबा मोनसे फट' सावगारि होना थायो बेबायदि थाम्बनेलखौ गोसोबायदि सोलायबाय थानो थाखाय जोंनो नैबेखौ नांगौ आरो इउटिउब चेनेलाव लाइभ स्ट्रिमिं भिडिअफोर होनो थाखाय लाइभ भिडिअ होनो थाखायबो फन नाम्बार भेरिफाइ खालामनांगौ आं बेनिखायनो आगोलाव बुंखादोंमोन इउटिउब चेनेल खुलिनो थाखाय जोंनो मा नांगौ लेपटप एबा मबाइलखौथ' नांखाबायानो ओमफ्राय मा नांगौमोन इमेलखौ मानो नांगौ फार्स्टआवनो मोनखाबाय दानिया मेनलि नै माखासे बेफोरबायदि फिचार्सनि थाखाय जोङो फन नाम्बारखौ भेरिफाइ खालामनांगौ खालामनोसै टेक्स्ट मी भेरिफिकेसन कड कान्ट्रि इन्डिया फन नाम्बारखौ वाट इज योर फन नाम्बार थ्रुदो गेट कड मबाइलाव मोनसे कड फैगोन साबमिट फन नाम्बार भेरिफाइड दाना बेयाव थांफिनसै नै बे दहाय मा दंमोन इलिजिबोल दंमोन दा मा जाखो इनाबोल जाबाय ना एडभान्स फिचार्सखौ नायलायनो जोङो मा दं बेहाय बे एक्सेस फिचाराव हाबनानै मा फैयो जायखिजाया चेनेला जौगाबाय थायोबा साबस्क्राइबारा बांलांबाय थायोब्ला आरो इउटिउबनि कमिउनिटि गाइडलाइनखौ फैनानै सोलिबाय थायोब्ला बेयो बुइल्ड चेनेल हिस्ट्रिया जालांखायो बेनिखायनो आं नैबेखौ भिडिअखौ बानायनो गोसो गैथ'लायला मोखां दिन्थिनायखौ दा बेखौ दोनथ'नि बे मोनसे अपसनखौ उनाव खालामसिगोन आं बेखौ दानिया आपल'ड डिफल्ट्स बेसिक इनफ' जा भिडिअ होगोन बेनि टाइटेलफोराव माबाफोरखौ मा लिरगोन बेखौ नोङो मोनसेल' टाइटेल लिरबा बेयाव होखाना दोननो हायो टाइटेला भिडिअ लायै भिडिअ सोलायबाय थायो बेनिखायनो टाइटेलखौ होखाना डिसक्रिपसनावबो माबाफोर एखे बुस्थुखौनो लिरबाय थागोनबा डिसक्रिपसनाव दोननो हायो आं मोनसे वेबसाइट खुलिना दोनसै लास्टआव गार्डेन भिजिबिलिटि सोरनि थाखाय बानायगोन भिडिअखौ बेयाव प्राइभेट एबा जेराव पाब्लिकखौनो होखानांगोन बेयाव आं आनजादफोरनि गाथोनखौ लिरनोसै बेफोरबायदिखौ होनाया मा जायो खामानि फैयो आनजादफोरनि गाथोन होनानै जुदि इउटिउबाव सार्च खालामो बेफोरखौ लिरना दोनबाय थायोब्लाथाय बेफोरनि गाथोन होयोब्ला आंनिया फैगोन फार्स्टआव एडभान्स सेटिंस भिडिअ लेंगुवेज आंथ' बर'आवनो बानायगोन लेंगुवेजखौ जिहेथु बेयाव बर'खौ मोना बेनिखायनो बेयाव नट एप्लिकेबोल होना दोनबाय मिन्स अन सोरबा हरोबाथाय बेयाव अन जासिगोन आरो मा दंबावो बेवहाय पारमिसन्स नांलायला मानो जायो रल अनारानो कमिउनिटि बेयावबो जेबो गैथ'ला बेखौ नांथ'ला एग्रिमेन्टस बेथ' जाखाबाय बेखिनियानो गुबै मिथिनो गोनाङा दानिया भिडिअफोर मा दङ बेखौ नायनो थाखाय कन्टेन्टआव थांनो हासिगोन आरो चेनेलनि सोमोन्दै सरासनस्रायै नायबिजिरनो बेयाव साबेसे साबस्क्राइबार दं गैया दा चेनेलखौ जों बेबायदिनो खुलिनो हायो भिडिअनिफ्राय जानो हागौ इउटिउब चेनेलखौ माबोरै खुलिनो हायो बेखौ नोंथांमोना मोजाङैनो बुजिनो हादों माबाफोर सोंनो गोनां थायोब्ला कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन नोंथांमोननि सोंनायनि फिननायफोरखौ नाजाबाय थागोन नैबे इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसेनो नैबे गोदानै दिनैसो दासो खुलिनाय इउटिउब चेनेलखौबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आसा थिनाय जाबाय नैबे गोदान इउटिउब चेनेल आङो माखासे सोलोंथायारि सोमोन्दो गोनां भिडिअफोर बानायनो होननानै सानदों नोंथांमोननि हेफाजाब मोनोब्लाथाय आङो बेजों सोमोन्दो गोनां एबा जायखिजाया आनजादजों सोमोन्दो गोनां माखासे मोजां भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन बेनिखायनो आंनि नैबे गोदान इउटिउब चेनेलावबो थानानै साबस्क्राइब खालामनानै हो
मोनथों।